खन्थाइनि मुं लजिंनि अनजालि। खन्थाइखौ लिरदों बिथां जोंसार ब्रह्मआ। दानिया फैदो बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। गोसो जायो गोजाननिफ्राय नोंखौ नुयोब्ला, अरायबो खाथियाव आंनि बिखायाव बजबनानै लाना बिखा सिंनि बाथ्राखौ दान्दिसे सम गोरबो बेखेवनानै नोंनो फोरमायनो। नाथाय नों खाथियाव फैयोब्ला गिनाय मोनो गोसोआ बुंथिनो लानाय बिखा सिंनि बाथ्राखौ। नोंबा गनायगोना लागोना लाया सानना, गोसोआथ' थिनथाबायो नोंखौ नुब्लानो बिखा सिंनि बाथ्राखौ फोरमायना लाथारनो नोंनि सिगाङाव। नाथाय खुगा सिंनिफ्रायसो ओंखारबोआ आंनि रावा नोंनि सेराव। गोसोजोंल' सौहैसै नोंनो फोरमायनो लानाय बिखा सिंनि रावफोरा नोंनिसिम। नाथाय हायाखिसै आं माब्लाबाबो बिखा सिंनि बाथ्राखौ खुगाजों बेखेवनो सानब्लाबो नोंनि सेराव। गोजोन्थों। खन्थाइया एसेनोसै।